गिबियावनो खुलुमबाय रादाब बुथुमगिरि मिडिया नोंथांमोननिसिम आरो लोगोसेनो बे बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ गोदान बोसोर मागो दमासिनि गासैनिसिम बावहरनाय थाबाय। दिनै आं मोनसे प्रेस मिडियायाव ओंखारनो गोनां जादों मानो होननानै बुङोबा आं मोनसे आफाद हिसाबै खौसेथि बर' गौथुम आफादाव दंमोन आं, नाथाय बे आफादनिफ्राय आं दिनै रिजाइन लाबाय। दिनै आङो सोनाब सानजारि दख'रानि एकबेजारमोन, लोगोसे आंजों सासे एकबेजार दंबायो आरो लोगोसेनो आंजों लोगोसेनो सातजोनसोआ सा 7 जन जोङो खौसेथि बर' गौथुम आफादनिफ्राय जों ओंखारनाय। जाहाथे जोङो UBPFआव संगठनाव जोङो दंमोन, दिनै बोसोरनैयानो जानोसै। दिनै जों बे आफादनिफ्राय ओंखारनो सानदों। मानो होनना बुङोबा जोङो किसुमान मावनो गोनां हाबाफारि दंमोन, बेफोरखौ जोङो मावनो हायाखै। बेनि थाखाय जोङो ओंखारनो गोनां जादों। बेखौ साननानै जों ओंखारनो नागिरदों आरोखि। आङो जिल्लानि रां बान्दारिमोन आरो आंजों लोगोसे दङ आंनिनो लोगो फुंखा नार्जारि आरो जिल्ला माबानिबो दख'रानिबो दङ, आनसलिकनि जोङो अरुन बसुमतारी आरो लोगोसे राजिब बर' आरो लोगोसे दंबावो मधु कुमार गयारी आरो लोगोसे दङ बिजय राभा। जोङो गासिबो ओंखारनो सानबाय आरोखि बे आफादनिफ्राय। रिजिगनेसन होबाय आरो रिजिगनेसन होनो सानदों। बेनो जोङो बर' हारिनि मोजां खामानि मावगोन आरो जाफुंसार होगोन होननानै मिन्थिनानै साननानै हाबदोंमोन। नाथाय जों जेसेबांसिम दा मिन्थिनो हादों बा साननो हादों, बेखिनिखौ जोङो मावनो हायाखै आरो मावनो हागोन ना हाया जों बेखौबो बुंनो हाया। बेनि थाखाय जों गोबां बिदिनो साननानै ओंखारनो गोनां बायद' जादों, ओंखारनो सानदों आरो जों। बेनो आरो बुंनो गोनां। उसुबिदायाथ' जेबो गोलैयाखै, माने जोङो हाबदोंमोन। दा रायजो राजाया जोंनि सिगाङाव जेबो बुङाखै, जेनेबा बेबायदि होननानै जों माने रायजो राजाखौ जोङो रायजो राजानि नांगौ बायदियै जोङो लाबोनानै जेबो होफैनो हायाखै आरो दिनैसिमाव जों जेबो मावनो हायाखै। बेनि थाखायनो जों बे आफादनिफ्राय ओंखारनाय जादों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।